डक्टरनाव खांहैदो आरो खिन्थागोन दे दिनै मा बुस्थुनि थाखाय थानाय ओइरा आंनि बारिनि लाफाखौ खाजेनबाय फानहैनो नागिरबाय दिनै 10 मुथा मोनो आंनि लाइफनि सबसे स्पेसियल दिन गाबोनो लामायाव खिनायमोन हाबा रबिबार खालि बेरे फुंजानि उथिनानै नुवाखै मालाया मा मावो आंना मा मावनो मोनो आइनि मैगंनि जगार बेखिनिया माबा खारै मैगंनि माबा मिक्सार मैगं बेयो खुदुना बुथुवा थुनथुनि लाफा लाइ मिक्स खालामनाय मैगं मनायाव सोनानै होनांगोनो गावहा साइकेल लायोनो दाख्लै बिटुआ साइकेलखौ सेस खालामजोबदों ना खिनिया जाबाय खिनिया जाबाय खिनिया जाबाय सानडे स्पेशल लोगोफोर गुड मर्निं बेरे फुंजानि आंनि खामानिया ओइ दरथा धरमफुल सानडे ओमफ्राय लाफा आंनि बारिनि लाफा दिनै 10 मुथा ओंखारदो नैरा आंनि बारिनि लाफाखौ खाजेनबाय फानहैनो नागिरबाय दिनै 10 मुथायाव बेसे मिथिगोन ना 100 टाका 10 टाकायाव 10 टाका yes थाबायनो हाबाय बिटुआ बापरे दुस्थुआनो बारा जासिनलायबाय बेरे फुंजानि बिबौजों मोसौ हैना फैखांबाय हा ना थाखा फैगोना फैयाखैलै आबैखौ सोंद' ओमफ्राय नै बेखौ मा होनो सोर अबेथिं मा होनो बेखौ मिथिया जोंनिखिजा बेखौ सिंग्रि मैखि होननानै बुङो ओमफ्राय बेखिनियाव थाइबा मुथा करि फानगोनदां बे दा बे जाबाय बापरे हाय ओमफ्राय दा जगार लाजोब्बाय लांनोसै आङो गावहा सस्टाट न सल' लांनोसै आङो बेहाय र' एथिंजाय माबा मा होनोमोनलाय इखो मैदुफुल नों मैदुफुल जागोन ना जाया लै मा खालामबाय थादों नोङो हाया नोङो इखो थिखांनो मुलि जानांगौ नोङो मुलि जागोन ना जाया दाख्लै मेथाइ जानो थांनानैथ' इदि अबस्था जादों ओमफ्राय दा थाबायनो हानायखाय इदि जाबायना नै गारायखौ देखाय लोगोफोरनो गारायखौ देखायग्रो जागोन नै मादैया माबानो नायदो गारायखौ देखायग्रो दे नै अबे गाराया रानबायना बा साखोना साला अखा हानानै फुरा आराम जाजोबनानै इन्दिखौ आङो सेस माबाजोब्बाय फुजोब्बाय लाइयाबो एसे गिदिर जाबाय ओमफ्राय दा फाननो मोननायानो जथेस्थ' सानडे खालि 150-150आनो ओंखारा मानो एसेबाबोथ' हेल्प जागोन ना आइमोनना 100ल' नङा दिनैनो फार्स्ट खाजेननायावनो 100 ओंखारदोंब्ला एबार नेक्स्ट हाथाइनिफ्राय आरोबाव बांसिन मोनबावगोन मैयाफोर जि गोजौ दंमोन खानो अनथावनो अखा हानानै बिराद आराम जाबाय
भगबाना बिदि गेजेर गेजेर अनबा बिराद मोजां जायो अननो नागिरा ओरैबायदि चिप चिप माने चिप्रा नाबा मा मा अ लाफाया बोरै जाखो मोजां जादों नाबा लाफाया हो थादो है होनाङा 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 आंखौ होनो नागिरदों दा जानांगौ बिजौ बादि बादि बादा बिदु बिदा बिदु बिदा बिदु बिदा माबाया गिलासावसो जागोन नोङो गिलासावसो उखुन्दै जोंसो लामायाव खिदो नोङो लामायाव खिदो लामायाव खिनायमोन होबा लामायाव खिदो लामायाव खिनाय नोङो माला खिनाय लामायाव लाजिदो दा खिन्थानायखाय लामायाव खिनानै साला फुंनिफ्रायनो खामानि गैया नोङो मोसालाय खनसे मा होखैहाय मा इहे मा होखो नैबे बुस्थुखौ मैया अंगनबादिनिफ्राय हरदोंमोन ओमफ्राय बेखौनो जानो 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 जाबाय थायो गोथावबो जानो होनो हागोन नुवाखै गावसो होनो ओरैबायदि आख' फाख' दे एसे गोलैबानो नोंखो नायदो माबायदि आख' फाख' दे है नै खामलांजोब्बायसो जाबाय दे जाबाय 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 ए ओइखि मा खालामखो नोङो इखि खोलैजोब्बाय ना हो मा जागोन दा मा जागोन दा होबाव एसे होबाव अरा बाराद्राय जाबायलै दे होबाव इखो माबा नाङा एसे होबावलाय आबा एसे होबाव नाङा इखो होनाङा इसे लेथ्रा जाबाय इखो दोनदो गारदो जाजोबनाङा दै जाजोबनाङा इखिनिखौनो जाजोबनो हागोन ना नोङो हो जाहानि न'आ एकदम गामि भितरनि न' बायदिथारना इखिनिया आरो सिगाङो जोङो इखिनियावनो थायोमोन एकदमबारे दासो न' लुनानै एसे नङाबा जिगाबाव उन्दुनाय ओमफ्राय रानि मामोनलाय दख'ना जोमनाय ओमफ्राय आरोबाव दंबावोमोन र' दख'नासो जाबनानै जोमोमोन जों उल जि आरि एकदमबारे जि बुरजा आं बांसिन मोनाखै आंथ' गुवाहाटियाव थानानै देरनाय नालाय आबौमोनजों फैबा मोनोमोन आरो जिगाब सायाव उन्दुनाय मुस्रि सिङाव जिगाबखौ सोजोबनानै टसक बानायनानै ओमफ्राय उल जि जेमान दख'ना दंजोबो सब जाबजोबनानै कम्बल गांसेफोरजो होमबानि टाइमाव बिराद माबा गरम माने थान्दाया बांसिन जायो जों फुरा फुङावहाय बिदि ओंखाम साहा फुदुंबा बारि जमा लाइन जिरायनानै थायोमोन साबबाबो डेन्जार मेम'रिमोन रानिया होमबानो बिराद उन्दैमोन जोंथ' एसे देरजोब्बायमोन ना रानिया लास्टाव जानाय नालाय खाङाबाबो जायोमोनथ' आरो रानिखौ आंखौबो खांनाङामोननो नोंखौबो खांनांगौमोन खांदानो दस नोंखौलाय हाबा लोंसोला रायलायनाया यासो एकदमबारे नोंखौ डक्टरनाव खांहैदो आरो बिदिसोथ' आरो जे रायलायनायानो माबा मानसि गिदिरनिसो आरो एकदमबारे ओंखायनोथ' बयबो अनजोबथारो इखौ गामिनियानो जा न'खरनियानो जा जेरै फैदो जेरावनो थाङो हा दै लाया आङो
गाइखेरखौबो बिमादैनोसो लायनो होयो ओमफ्राय आं सोंबा आं दङ दस आंखौलाय मानो थिनाखै नों लायाना बिदि होननानै बुंलायो मा इदि जालायनांगौ आरो ओमफ्राय मानो नांगौ नोंनो दैखौलाय आंनि ओरैबायदि गाज्रि हेबिट माने मिनिथाव हेबिट आङो थानो हाया आरो आं खिन्थागोन दे दिनै मा बुस्थुनि थाखाय थानो हाया आङो थानो हाया दै माने ओरैबायदि खोमा मानो आंना बुहुदानो बुङो दाउगांजों खोमा एरनाङा सायै थायो दाउगाङा ओरै थायो खिन्थु आङो रावनिखौबो खोनासङा माने जेथिया खोमा मानो मालाबाथ' हरमानि उथिनानै नागिरो आं खर' सिफुङाव उन्दुखायो आंना बे बुस्थुआ मानि बेग जेरावखि थाङा आं लांफायो बे बुस्थुखौ ओमफ्राय उनाव मानसि मिथिया दुमसि मिथिया खोमा मानबानो होखायो सोनाया ओरैजाय फेर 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 आं रावखौबो नाया बे बुस्थुनि थाखाय ओमफ्राय आरो मोनसे बिराद गाज्रि हेबिट आंना माने जेरावबो थांब्लाबो आंना आखाइया ओरैजाय उन्दुबाबो मानसिफोरा सानगोन मा सिमा दङ नामा होननानै एकदमबारे ओरैजाय खालामनानै बिराद नागिरगोन आरो नागिरगोन ओमफ्राय नागिरै जेथिया खानाय एसे दद्र' गथा मोनोना जि आराम सिरियास ओमफ्राय नोंखौ ओरै गोलाव खालामनानै फुगोन ओरै हायावबो गारबावा थुनानै लागोन मोदोमाव ओरैजाय ओरैबायदि गाज्रि हेबिट सोरनाव बिदि हेबिटआ दङ खिन्थालाय ओमफ्राय मालाबा मिनिथाव खोथाया मायाव जायो मिथिगोना रानिया उन्दुना थायो रानिनि खावलायाव बिदि थुना दोनो जि मिनिथावखा दाना खालामना दोनो बहुद रायजायोबो आङो बेनि थाखायनो आइयाथ' मालाबा गावजों बासाव ट्रेभेलिं खालामबाथाय ओरैजाय आखाइखौ थुलांबाथाय आखाइयाव बगासिनो बुनानै होयोमोन रानियाबो मालाबा बिदि खालामो ओमफ्राय उनाव रानियाबो आंनिफ्राय बे अयभासा जाबाय ओरैजाय लान्थ'थ' जालांजोब्बाय देन्जारखा ओमफ्राय बेखौ हले गारनो हाथ'वाखै बेनि हेबिटआ आंहा फंबायनावबो दङ बेनाव मानि बेगावबो थायो ओमफ्राय बिराद देन्जार काहानि दङ बे दाउगांखौ लानानै दाउगां गैथारियाव बे बायस'नायाव फंबायाथ' माने तास खुन्दुंजों ओरैजाय जरायना एरोमोन खोमाना आसरित हेबिट दे बियो आंथ' एकदमबारे हराव बहा मोना जि सिगाङावहाय बारियावहाय माबा दंमोन ना दाउ गन्द्रा दंमोन ना बेफोर माने नागिरहैलायोमोन आं हरावनो आयो जि सान्ति मोनखायो बिराद गाज्रि हेबिट ओमफ्राय सोरनाव बिदि गाज्रि हेबिटआ दं आंनो खिन्थाहरलाय आं गारनो हायाखै मामि जाबाय थायोलै नोंबो फुंनि साहा लोंनो बेथुनि मा होनगोन दा बेखौ सातु गुरा ना मा गोथावबो जानो ओंखायनोथ' मैयानिफ्राय एकदम बेखौल' बानायनो होबाय थायो गोदै आराम सिनि होआबाबो जों संख्रिनि साहा जोंना बांसिन फुङाव संख्रिनि साहासो लोङो दे आइया सिनिनि साहा लोंनो हाया आं दिनै सानदोंमोन मा सानसेया दिनै भिडिअ खालामगोन होननानै खिन्थु दिनै जानाय नङा खारन गाबोनो आंनि लाइफनि सबसे स्पेसियेल डेट गाबोनो ओंखायनो एसे माबा माबि खालामनोसै न'फोरखौ साफा खालामनोसै फुजाबो होनांगोन नालाय न'आ ओरैबायदि लेथ्रा जादों आबौलाहानि बोरमा फिसा मानै फैनानै खिसावला लांजोबदों आङो खिस्राय लांजोबदों बेखौ साफा खालामनांगोन ओमफ्राय बाजारावबो थांनांगोन एसे आं एकदम बाराद्राय बेस्थ'बाथाय भिडिअ लानो हाया ओंखायनो दा जों भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनांसिगोन ओमफ्राय बयनिसिमबो हेपि सानडे हेपि गुड मर्निं ओमफ्राय लोगो मोनलायगोन आंनि नेक्स्ट भिडिअ सानसेया दिनैहाय बयनाबो दिना मोजां जाथों बेखौनो मिजिं थिनानै दिनैनि भिडिअखौ दोनथ'बाय लोगो मोनलायगोन आंनि नेक्स्ट भिडिअ होमब्लासिम मोजाङै था गोजोनथाव अनज्लायनानै थाब्ला जनालिखौ बावनोबाय था हेपि सानडे बयनिसिमबो लाभ इउ